Thai media friends, sekarang tawa jin di mahasoni public ke ibu mai thega dai 2025 ni kerep nibo an kedin sang hamjong mak sombar ladu an bum lajoi des phonglo kabo jini ang ile media hapai bin manang ba garo thebo hem chidu khunang ba ar future ke bo bawba wani jini ha jing di mahason rajero kerep bos mau manang ma jar noha dong lahi herba ke khinda dauri jang jado nangnya adin skala ibu jentene council serda skang jung bang aju jin for father sang bubuda bustai skang sang ibu council dara songbidan nare bidang i galang ya ba jinisa jinni ra dwa skang sang kathar jai dung ya ba ibu gusu jabaika gusu jaba ortho laisi hanaji dongba songbidan hanaji dongba rule book hanaji dongba boisabjang jinni ibu council doha salaiya hausi subungni माने हुकुमजों खुशी माने डिक्टेटरशिप टाइप माने गुंडारास टाइप ओदैजों जार नाजी बावदो खलायलादो रुल के बाइगलेहि ओबानि जिनिनि जों जवान राउन समायनि सांने जों जिनि के कंट्रोल खलायला फियाच कदे जिना क्रेबो जों रेडी मासबा जों ट्राइबल जाहि मासि गदा संबां राजा बंश जाहि दं याराव दिमा सागानिं बांदो थाव बनियाव ना जिन गिबिन ट्राइबल रावबो बांबि बा नन ट्राइबल रावबो दं ओदैजों जिनिन बसाया जों बुथु सियां मिलि दादा एबो जिनिस के जों साममानि जिन दायथ वन आं बावदो जे दाखना सना हारांग जौ मंडल बां बुसि मंडल कमिटिन सांग 7 तारिख खालि इबो देबलाल गरलसा जिन सिम सर उन लीडरशिप आबो बुनदां थाइ स्टेके बा जिन कन्स्टिट्यूशन के हमसि याव येरा जार खुशी खलायलाबान बसराव बुसि हाबलं रेलि जादु ओलैबा सेक्रेटारि रायजोरावबो गाबा फाम नांमा आर गबाय दा जानांनिया जिनि सिगां 2019 आनि फानसेट जागा चिटिटन सिकाराव बायगोबा जिनि बौले नों फिसा जिनि लेन्ड राइट्स रेवेन्यू आसपा बिसार जागा चिकाव डीसी अफिस जायबो थागा सम मिटिं लंजोबो खला काउन्सिलन जागेनिया बसिम मना गदिमा जिनि एक्स सीएम बा एक्स एमएलए सर समजि थाबलंबर सर थिबालाय नों ओबानि जिनि जों जवान जारादा जिनि यूथ जारादा हाउस खिनमो नांगिया यूथ स्ट्रंग जादु थिकासे देश फर आउटफाट थिबालाय जिं बयबो भारत देशनि संबिधाननि मासि जिंबो मासि दायथ गोनां याबा संसे दिमासो जों जनता पब्लिक बांया गने थिकाबो जिनबो राइट दं जिन आवाज kai जिं मालायना साइन्सरिमान और स्पेशली आं पार्टीनि मेम्बर जांबो गरो टेस्टेगेन सेमनांजोबो आंखे बीजेपी निया देबलाल थिबा सीएम सर आं 2024 लास्ट सेप्टेम्बर नि 16 तारिख खालि आं बायद्रियाबा तो आं निबा निया मलाई खरेब लुगराव मिथिदो दिमाहासनिया सं मिथिदो तो आं फखाले हावजां बायगोबान खलायदा आं मुदि जामाम जिंगान मुदि जालामा बथिकान लरमा चेथिबा आं सेरे आं बुके मिथिया चेथिबा गोबोगराव हादिनि नाय ओखाल दे आं हावजां बायगोबान थिका दहाला नखय हारांगा जवा फ्लेग जिफा रेलि खलायारो बिसले बीजेपी निया हा ओ जंदे हाथिके लेके दे बो गारि हाईवे गाजन दादा वो फ्लेग जिफा मसान जेराव गराजां गोजौजां लाफाथार दादा वो हाईवे गाजनियारो ला बिसले बीजेपी निया ए दुहाथि नें हाउस बीजेपी निया दादा गिबि जेथिबा सेमजार निन जाथायबो जाया आंनि सेमजार डाइरेक्ट सिदु देबलाल गलसा सर दहालाय जांदे नों जाया आर गिदिबार ओकेबो जों रिक्वेस्ट खालायदो स्टेटनि लिडार ओकेबो इबो पार्टीनि गारौथायसे निया जिन दिमाहासनि पब्लिकनि गारौथायसे इबो जिनिस के निं दुआ मथाव याचकदे दाखनासन रेलियाबो निं नुनां ओलैबा जे दिन निंगे निं दुआ निं जान मान जाम चिकलेदा संबिधान मथे निं खुइस्तां बेन्दु चिकदे निं थिबा सुइसबो पब्लिक थांनांगौ चिको दहालाय चिकदे दाखवा गिदिसबले चिकाव निंगे मले हाउस हिसाब खालाय नांनिया ओलै सुइस खाबावदो सर निंगे दुखु नांदो जों निया बाके निया चितु खुशी दांगिया बाके जाय चितु आनकन्टे जां दुआ नाय जिन पार्टी ऑफिस हेरबा खुशी किसा खालायदा दारान गारौके चितु निन नियमा थांगिया चिकने जिन इलेक्टेड मेंबर ऑफ बिली बांदो बीजेपी जों आनकन्टे सेरावबो दं हाई मार्जिन जों देरावबो दं अरे बीजेपी नि नारा बारा थांलाखा सबका साथ सबका विकास और सबका विश्वास ओछाबो तो बारा थांलाखा निं हावजां जिन निं जारके बिसा चलरेला बिरजामा जोंनि मोदी नि स्लोगान दं आर चीफ मिनिस्टर केबो थिदो गरं जिन स्टेट नि लीडर केबो थिदो बुझि थिदो जे एराहा निसि गवर्नमेंट हा नाजिक क्लेदा वेलफेयर स्कीम माइदु बेनिफिशियरी स्कीम माइदु बुजिनिसके खरिब माइथार माने जिनि बीजेपी नि नारा दायथ दं ओली जां दुहा नाय निंजों थालैबा थाइलांग्र निंसि जुदि हामबा थिकला निंके हाउसिं नाम जासो कुमाखन ओबाने इलेक्टेड मेंबर जोंबो निं नाम पार्टी वर्कर जोंबो निं नाम यावटा यावसि बिजनेस खलायारो जोंबो निं नाम मिं नाजि थितो सिन जाफलांमले जायारन आगा सियागो नाय चीफ मिनिस्टर डाइरेक्शन देबा गराव थाइदों रेशन कार्ड जार जारनि रेस्पेक्टिव इलेक्टेड एमएससी बा ईएम राव मेंबर ऑफ काउंसिल मेंबर
जाने रेशन कार्ड के जान कन्सेन्सन इनसार्ज रौना निसि लाला बोले चिटका साइंसि लाइलांग या नों लेबा नों डाइरेक्ट डीडीएस केरेब्रा दा अर्डार खायखौबा सीएम अफिसा थांदामा बुनि उनावसो आं सेरनमोन अरे रेशन कार्ड रनमोन से नों सीएम ना कला हौजां कन्स्टिट्युन्सि मा कोन जाया नों हौजां कलाय दा जानि रुल केसनि याव इलाब जांला बिदि जाम अबानि दुखु नांदो गिबिसिबा बाइको फायाबसे सर केन्दाव फियाखा पार्सनेल बकबानि टेक खालायजावखा ग्रिप दा जाबो जों दुखु माइखा अबानि दुखु नांया बकारावथाय समजायाबा बकारावथाय सर जोंनिके सिलेंगिरमान नांया नों सेरिं दो मु मासि कन्स्टिट्युशनल पोस्ट दं दा जारनि खुसि मथे जारके फरियाव इबादे नोंबो जासु नांनि पुरुनो दै थिका बले नों खालायमा नों स्किम एबा रेशन कार्ड मुनु सरन माइरंके आं दिमा सन खालायसे आं बाइकोबा दिमा सरन खालायसे बाइकोबा चिटचिबा जादे तो दुआ माइजे इदों आरोला दिमा सानिया गरंगरवा ओ दिमा हासोआव टेट क्वालिफाइड जारे साख्रि दं आरो आगासारि फाजावया ओ बराबेन हेरबा यादव से माइबा ने हेरबा चौहान से माइबा ने जेनेरेल उथार निगिरि उलेरवला गबथावबो जों नुदुदा सार अबाने जाय हक जासे दिमा सार आं दिमा साजों सेबा गारो दिमा सार करे बुजि डाकनेसन सातारे रिलीज जाबा निसिन क्रेब जुरुमाबो नांदो आरो गबादु थिराबो जों हिसाब माइदो ओरैजां दिमा सागराव थिराब कते आं इरान जामरि थाखा